Beta mo गेलेबाय थादों नैला। स' हाय लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गामि आरो सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय दा मोनाबायसो आरोना, मोनानि बेसेबां खैथासो जाखो मिथिला आङो, जायखिजाया मोनाबाय। ओमफ्राय जोङो नै दायो इमान खुसि जादों नों बे दा हो, इमान खुसि जादों। बिब'आ नैयाव बाल्थिं गालायगासिनो, बिफङा जि मिनिगासिनो। ओमफ्राय जों दायो नै दुब्लिथिंसो दंफैयो, मोनाबाय नालाय। ओमफ्राय दुब्लिथिं आं भिडिअ आपल'ड होनो फैदोंमोन। ओमफ्राय इयावनो जना थाबाय आङो दसे। ओमफ्राय इयावनो बेटामावबो फैबाय आंदो हारसिं जानायखाय। ओमफ्राय दायो गेलेगासिनो बिसोरो। स' नायलांबाय था मैयानि ब्लगाव आरोना। जोङो बाजाराव थांदोंमोन नालाय, बेटा आं बाजैमोन। ओमफ्राय इयावलाय हिन्जावनि गस्ला नायदोंमोन आरोना जोङो, बाजैमोनदो आंदो आइदो। ओमफ्राय हिन्जावनि गस्ला नायनो बेटाया जि नाङालै नाङालै जि ओरै जालायलायदों आरो, गावनो बायना होनाय बायसा। माने आं गानालै, आं गाना होनदों, आं गाना होनदों। हिन्जावनि गस्लाखौ गावनो गानहोगोन होननानै जि गिलायलायदोंलै इयो जि हाथाय गेजेरावनो। साला भिडिअ लानो रोंदिया आङो, लानांगौ इनिखौ। हिन्जावनि गस्ला गानगोन ना गाना? नोङो गाना है, गान, मोजां नुयो। फ्रक गान दे, गान दे बेटा, गाना नै। नै गाइस मोन थालिर मैखुन सायगासिनो। दिनै जा थालिर मैखुन जागोन। नैला दहाय बाजारनिफ्राय लाबोफादोंमोन। आखाइ आयनि मादि जायो गोसोम गोसोम, हाथ मुजा गाननानैसो सायनांगौ। क्या बोला तूने? आङो जेबो गैया नालाय, अखा हानायखाय आङो ओइ दाउखुमै दाउखुमै बायलायदो। दाउखुमैनिया दिनैबो रिल्स बानायनो नागिरबाय आङो। स' नायलांबाय था नोंथांमोना। आंनि केमेरामेना नैला बिसो थिखांगोन, बेटायासो थिखांदो। ओइथिं इथिंनिफ्राय नङा, इथिंनिफ्रायसो थिखांनांगौ आंखौ। अ साइडथिंनिफ्राय दे उन्दुगोन, उन्दुनासो थिखांगोन नङ। आं सिबबायथ' इ न'खौ दहाय बारान्दाखौ। होमबा न' सिङावसो थिखांगोन गाइसमोन। Oh, no. आंनि केमेरामेन मोजां दा, मोजां दा? जाबाय जाबाय। नायनि मादि मोनदों फट' थिखां। फट'खानो मोनसेबो थिखांनो थाङाखै, मा जागोन? दे फट' थिखांना हो मोजाङानो। उथियाखै सन मोनसेबो, माबा आंहा मा मोनगोन थांबा। मादै मोजां मादै। मोजां थिखांना हो, बरिया नुनाय बायसा। थु थुवाखैनो गावा फट' थिखांनायाव। रामा भिडिअ खालाम। जेखौ जायाखै। मादै बोसोर जाब्रु। थै आं खोन्द। माबा जायाखै, माबा नोङो बावलालाय। पावार गैला आंनिया बै। आं बावबा जादों। आय आय। He tried it. गैला। आयौ हाबाब, आयौ माय गड। नै लोगोफोर, जोंहा माबायाव थांनायदो दखानाव मेथाइ जानो। मोनानि अखा बोथोरनि मेथाइ जानो लुगैदो, मालपुवा आरो साहा लोंनो, बेखायनो जों दायो थांनायदो। आं बेबो गोथिखौ गालांनि र' नङा मबाइल हमसन आंखौ नुनाय खालाम। हमनोखौनो हाया, खामानि गैया। उल्था खालायोना इदि खालायो। जागारनाय भुत, जागारनाय भुतआ हमनोनो रोङा। ओंखारानो खाजाबा आइ माबा न'सो नुफिनबाय दा बे जाबा मानसि थांनायखौ नुवाखै। औ नाम नङा। Let's go. मानसिखौनो नुवा दख' फैदो दासो। आंबो जागोन, साहा लोंगोन, मेथाइ जागोन, आइसक्रिम जागोन। जोंनि सकआव आइसक्रिम दखान होनांसिगोनलै आं बेथालानिफ्रायनो फैसा बार मोनखागोन। आंनि खुगाखौ गालो मादि नुदोंमोन। मानो होनदोंमोन? माबा नखरनि। दिनै बोथोराबा नायनो हालायलायि जि सान्दुं ओंखारोना, खतरनाक सान्दुं ओंखारो दिनै बरियानो। हिसाना इमान दिन जाबायमोन आरोना, दानो मोनाखैमोन आङो, ओमफ्राय दिनैसो दाबाय। ओमफ्राय दिनै जागाया सोलायबाय, हिसाननि रुमा सोलायबाय। एहु एहु खेब खेब हिसाननि रुमा सोलायबाय। दिनैसो फाइनालि इमान दिननि उनाव दागोन। हागौमोनबाबो आङो बैसागोनि सिगां सिगां हागौमोनबाबो दा थाबथालायबायना, खप्तासेनि बारा जाबाय, मिथिगोना? खप्तासेनि बारा आङो दानो मोनाखै। मासै जागोन नै खानजोला बेयाव जरानो रोङो। फाइनालि गाइसमोन, जोंहा दिनै नारजि मैगं, नै नारजिदो बयलार। देखो, आङो इमान दिन लुगैनानै दंबाय थायोमोन आरोना, नारजि जानो, नारजि जानो, नारजि जानो। फाइनालि दिनै मोनजामारसिगोन नारजि बयलार बेदरसो। जोंहा अमा बेदर जाया नालाय, बेखायनो बयलार बेदर जागोन आरो। ओमफ्राय दायो हिसान दानि आङो। इमान सान्दुं होदो दिनैसो, काराक सान्दुं होदो, जि बरिया हिट नांदो। ना फोथायनो हाया दखन बा दसेनो सान्दुं दुंनायानो दा नै खोमसि खोमसि फिनलायबाय। थोद, गोखा गैथ्रा बिदा, गोखा गैथ्रा आंनिया बिदा, गोखा गैया आंनिया। नै जि तेलेमा तेलेमा जालायलायदो। बयलार बेदर होदो, नैया बयलार बेदरदो जानोसै। गोखा मोनथाराखै आं बाहायबो। गोथाव जादों खिन्थु गोखा जायाखै। आं गोखा जानो हायो। आंलाय बेदर जानि, बेदर दरथामल' लादों आं बयलार। आया, बयलार बेदर बारा मोजां नाङालै जानो, दरथामल' लादों ओंखायनो जाखांबाय। जाखांना दा मुलिया गय सोना लालायबाय। नै आरो खावसे लाबोदों। ओमफ्राय नै फाथैया जि बरिया मोदोमखादो, जाबासो मोदोमो। ओमफ्राय नारजिखौ आं जेरैबायदि जानो सानदोंमोन बिदि जादिया आरोना। आइया दैलाव लावसो संदों, आं गथाथासो संनो होदोंमोन। सायनायावलायनो हादियानो सायनो, ओमफ्राय आंबो सायनायखौ नुवासै। एसेबां गोखा जायाखै, एख' गोखा जायाखै, बाङायबो गोखा जायाखै। गथ' फिसाफोरा ओरैनो जानो हागोन। बाद दोनदो। ओमफ्राय आं दा हिसानखौ दाफिनलायनोसै। गाइसमोन, आं फाथैदो गयदो जानो हाया आरोना। ओमफ्राय फाथैया मोदोमनायखाय आङो फाथैदो गयदो जाबाय। जा आमल हमगासिनो दामानि, माने थाबनो आमल हमो आरो आंखौ गयल', बेखायनो जायो आङो। बेबो इमान गोबावदोसो जाखाङो आं गयखौ, माने ओरैनो सावसुबाय थानायावनो, सावसुबाय थानायावनो। ओमफ्राय फाथैदो जाबाथाय आमल हमखाबाय नालाय, बेखायनो आङो फाथै जाया। ओमफ्राय दा आमल हमगासिनो। ओमफ्राय आरो खावसे लाबोदोसो, खावसे जाखांबाय आं, आरो खावसे लाबोलायदो। दामानिया गोदो मोनसे टाइमाव इयो जोंहानि सिं न' जायोमोन। नोंथांमोना फुराना भिउवार्सफोरा, साबसक्राइबारफोरा आं नुदो मोनथिखादो, बियो मोनसे टाइमाव जोंहानि इसिङावमोन नमा न'मोन। फैगो कमेन्ट खालाम, सोर सोर मोनथिया कमेन्ट खालाम, मोनथिनायाबो कमेन्ट खालाम, मोनथियाबो कमेन्ट खालाम। आ बेदर हारा अरनाय बायदि मोनदों नामा नों? फाथैया जि आराम मोदोमखायोना फाथैया। गोदै गोदैबो बाङाय बाङा। मैथा पान। इमान दिन हिसान दायोखाय हिसानखौनो दानो इस्सा नाङाखै, थेवबो बायदिसिना थिं सोर दागोन नङाबा।